खुलुमबाय लोगोफोर बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ भेरि माच आरो बे थेंक इउआ मानि थाखाय दिनै गोबावैनो जाथो आंनि इउट्युब चेनेलाव 15K साबस्क्राइबार पूरा जाबाय आरो बेफोरो गासैबो नोंथांमोननि थाखायसो जानो हादों आरो नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि अननायनि अनगायै आङो जेब्लाबो बेफोरबायदि दावगालांनो हानाय नङा आसा खालामो नोंथांमोना बिदिनो आंनो अननाय मोजां मोननायखौ होबाय थागोन होननानै आरो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर थांनाय 21 आगस्ट खालि सासे आइजो लोगोसे सानै हौवा मानसि आरो लोगोसे सानै उन्दै उन्दै गथ' इउपिनि सीतापुर होननाय थाइसे जायगा दोङो बै जायगानि पुलिस स्टेशनाव थाङो आरो थांनानै बै आइजोआ बुङो जे सार जोंखौ बासाय जोंखौ न'निफ्राय जबरदस्ति होखारनानै हरदों अब्ला बै पुलिस अधिकारिया बुङो जे केसआ मा मोजाङै फारसेनिफ्राय खोन्था आरो जेब्ला बै आइजोआ गावनि जि जिबनाव जानाय जाथाय मानो बहनना हरखो माबोरै मा जाखो बेफोरखौ जेब्ला खोन्थायोना बे पुलिसा बुङो जे आङो लाइफआव आंनि केरियाराव बेफोरबायदि केस दिनैसिम मोनाखै पुलिसाबो आसरित मोनो आरो लोगोसे आं नोंथांमोननो गेरेन्टि होनानै बुंगोन जे नोंथांमोनाबो दिनैसिम बेफोरबायदि केस खोनायाखै जानो हागौ आरो बे गासै जाथाया उत्तर प्रदेशनि सीतापुर होननाय थाइसे जायगा दोङो आरो बै जायगानिनो थाइसे गामि महमुदाबाद कटवाली आरो फुलबारिपुर होननाय थाइसे गामि आरो बै गामिनि बे जाथाया आरो जाय आइजोनि बाथ्रा आं बुंदो बै आइजोनि मुङा जाबाय अन्जु बर्मा आरो जाय सानै सुबुं बिजों थांफादोंमोन बेयाव सासेनि मुङा जाबाय शुभम बर्मा आरो सासेनि मुङा जाबाय नितिन शर्मा जाय नितिन शर्मा बैनि गामिया खिन्थु बेलेग उबेरासो उबेरा होननाय थाइसे जायगा दोङो बै जायगानि बिनि गामिया फैदो दा पुलिसनि सिगाङाव बै आइजोआ फारसेनिफ्राय मा बुंखो एक्सुअलि बे गासै जाथाया स्टार्टिंनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थागोन स्टार्टिंआ जाबाय बोसोरसे सिगांनि बाथ्रा आरो बै अन्जुनि जि असे हुवा बे हुवानि नामा जाबाय शुभम बर्मा जायखौ आं नोंथांमोननो सिगांनो खोन्थादो बे शुभम बर्माजों आरो अन्जु बर्माजों दिनै 8-10 बोसोरसो जाबाय हाबा जानाया आरो इमान बोसोर हाबा जानायनि उनाव सानसेखालि बे अन्जुआ सहराव थाङो बै गथ'फोरनि बहि खिथाब बायनो थाखाय मानोना गथ'फोरा क्लासा चेन्ज जाबाय आरो बिनि थाखाय गोदान गोदान बहि नांगौ खिथाब नांगौ बेखौ बायनो होननानै बियो सहराव थाङो आरो सहराव थांनानै जेब्ला खिथाब ओरै बायनानै बियो फैफिननो थाखाय गंसे अट' रिक्सायाव गाखोयो अब्ला बै अट' रिक्सायाव सासे मानसि जना दंमोन मानसि माने बे सासे सेंग्रा गथ' आरो जाय सेंग्रा गथ'नि मुङा जाबाय नितिन शर्मा बे नितिन शर्माया बहुद गोबाव बै हिन्जावनि मोखाङाव नायबाय थायो आरो अब्ला बे अन्जुआबो बिनि मोखाङाव नायनानै बिखौ सोङो जे नों आंखौ मा नायबाय दङ बिदि बुंनायाव बै गथ'आ बुङो जे आं नोंखौ बिराद मोजां नुदो बिदिनो बिसोरो रायलायनाय स्टार्ट खालामो अट' सायावनो आरो बिदि रायलाय सानैबो सानैखौ इमान पसन्द जालाङोना माने गमखौनो मोनासै बिसोरो जे सानैखौबो मब्ला मोजां मोनलायदो बिनि उनाव सानैबो सानैनि मबाइल नाम्बारखौ हरलायलायो आरो अन्जुआ गावनि न'आव मोनहैयो आरो बिदिनो फनाव रायलायबाय थायो रायलायनानै मास मोननैसो उनाव ओरैबायदि सिटुवेसन फैयो जे बै गथ'आ जाय नितिन शर्मा सेंग्रा मानसि बिखौ लोगो मोन्दोंमोन बे नितिन शर्माया बिखौ प्रप'ज खालामो हाबा खालामनो थाखाय अब्ला बे हिन्जावा बुङो जे नोंथ' मिथिखागो आंहा गथ' सानै दङ बे नितिन शर्माया बुङो जेबो खोन्था गैया आं गथ' सानैखौबो गनायना लागोन आरो बुहुद बिदि बुजायनायनि उनाव बै नितिना मानिया बिनि उनाव बै हिन्जावा मा खालामो जाय शुभम बर्मा गावनि असे हुवा बै हुवानि सिगाङाव गासै बाथ्राखौबो खोन्थायो खोन्थानायाव जायबाबो हुवा मानसि नोंथांमोना मिथिगो न'खर गंसेयाव जुदि सासे
थार्ड पार्सन हाबफैयोबा बै न'खरा मा अबस्था जायो नांलाय खमलाय बुलायलायनाय बुथारलायनाय नोंथांमोना केसफोरखौ खोनागासिनो थायो आरो बिसाबो बुलायलायनायल' जायाखै नाथाय बे हौवाया जोबोद अखान्थि मोनो खोब बुजायनो सेस्था खालामो गावआ खनसे दिरुं लगायनानै थैनोबो गिरो बै हौवायासो हिनजावा नङा आरो हिनजावा बुहुद बुजायो बिखो जे थैनानैबो जेबो मोना जों साथामबो आलो गोजोनै संसार जागोन बिबो मावगोन नोंबो माव जोंनि न'खरा आरो डेभेलप जागोन जोङो मोजाङै थागोन आरो ओरैबायदिबो बुजायो जे जाय गथ'नि बाथ्रा आं बुंदो बियो राजस्थानाव थायो मास मोनसेयाव साननै सानथाम माब्लाबा फैगोन जोंहानाव आरो नोंथ' सानफ्रोमबो सानाव थाङो मोनायाव फैयोआनो नोंनो थाबाय थागोन आंजों बियो साननै सानथामल'सो थागोन बिदि बुंनायाव हौवाया एसे मान्ति जायो आरो मान्ति जाबाबो बियो गावनि बिफानि सिगाङावबो खोन्थायो जे आफा ओरै थोरै खोन्था आरो इसानि बिफाया ओरैबायदि आंगा टाइपनि मानसिया एकदम सादा सिदा एख' मिथिया आरो बे बिफाया बुङो जे नोङो जि मोजां मोनो बेखौनो नों खालाम बिदि बुंनायाव दा हौवाया खालामनो गोनां एख' गैया बिनि उनाव बियो गाव ओइ अन्जुनि जि मेइन न' माने बिहावलानाव थांनानै बिखुनजोनि सिगाङाव बुंहैयो जे नायसं नोंसाजोआ माबायदि खामानि मावदो मा बिदि बुंनायाव बिमाया फिसाजोखौ बुजायो जे नों ओरैबायदि खामानि मावनाङा जाहाथे जोंहानि न'खरा अपमान जाया नों खारखुमा लांनाङा गथ' गथाय दोङो बे हौवाखौ नाय नोङो आरो बाखि नोंसोरो जि मोजां मोनो बेखौनो खालाम बिदि बुंनायाव दा जिथु असे हौवा बे असे हौवाया जेबो उपाय गैया जालाङो आरो उपाय गैयै जालांनायाव बिसोरो मान्ति जायो आरो मान्ति जानानै सानसेखालि दिनैनि 6 मास सिगांनि बाथ्रा 6 मास सिगां बै हौवाया शुभमा अन्जुखौ लाना थांनानै मन्दिराव नितिनजों हाबा होनो हायो आरो जि खालिनिफ्राय हाबा जायै खालिनिफ्राय बै अन्जुआ खाफालाव 2 सिन्दुर फोनो सानैनि नामावबो आरो थिग बिदिनो मोजाङै संसारा सलायगासिनो दोङो रावबो मिथिया गामिनि मानसि बा न'खरनि मानसि रावबो मिथिया बै बिफाया मिथिगोबाबो बिफाया सिगांनो बुंखायो जे नोंसोरनि जि गोसो बेखौनो खालाम होननानै नाथाय दा साननै उनाव रक्षा बन्धन मोनसे बिहारिफोरनि थाखाय बिराद माने गेदेर बे मोनसे पर्व जोंनि जेरै बैसागो मागो बेफोरबायदि रक्षा बन्धनाव बिनानावफोरा बिदाखौ मा खायो राखि खायो नोंथांमोनाथ' मिथिगौ बेखौ बे राखि खानायनि सिगां बिसोरो थांनाय 21 खालि न'आव फैयो आरो न'आव फैनायाव मिथिनो मोनो माने बै न'आव फैनाय समाव बै सेंग्राया नितिना बिसोराव फैनानै दंफैयो आरो हौवाया खामानियाव थांदों अब्ला बै बिबनां सानैया बिबाजैखौ बुङो जे नों माबोरै बेफोरबायदि खामानि मावनो हागोन बिफाखौबो रायो जे नों थानानै बिसोरो माबोरै बेफोरबायदि खामानि मावखो मानोना सानैबो हाबा जालांबाय बेलेगनाव नाथाय न'आव फैदो आरो रावबो नागिरा जे बेफोरबायदि दावराव दावसि जेब्ला जायो गामिनि मानसिफोराबो खाथि खालानिया फैयो सासे फैयै उनाव गासै गामिनि मानसिया फैजोबो फैनानै नोंथांमोनाथ' मिथिगो गामिनि अबस्थाया मानसिफोरा सुजुगल' नागिरो जे माबोरै न'खरसे मानसिखौ धंख' खालामनो हागोन बिदिनो बै गामिनि मानसिफोरा फैनानै बिसोरखौ बुङो जे नोंसोर इ न'आव थानो मोना नोंसोर थाबा जोंनि संस्कृति जोंनि जि समाजखौ बरबाद खालामजोबगोन बिनि उनाव बिसोरखौ बुनोबो गिरोमोन नाथाय बुनो गिरनायाव बै अरिजिनेल हौवाया बुङो जे ओइ नितिनखौ आखाइ लगायनाङानो इखौ आखाइ लगायबा दिगदार दोङो आं बेयाव थाफानायाव आंहा एख' बाथा गैया बिनि उनाव हिनजावाबो बुङो जे बिसोर सानैखौ नोंसोर आखाइ सुहायनो मोना बे आंनि इस्सा आंहा अधिकार दोङो बेयाव आं जायजों थायो बे आंनि खुसि नोंसोर आखाइ होनो मोना बिदि बुंनायाव गासैबो लोगो नांनानै बिसोरखौ न'निफ्राय होखारना हरो आरो होखारना हरनायाव थांनानै पुलिस स्टेसनाव मोनहैयो आरो पुलिस स्टेसनाव जेब्ला खोनानानै गासै पुलिसफोराबो आसरित मोनजोबो जे माबोरै जाथाय जानो हागौ बियो बिनि उनाव पुलिसा बुंबाय आच्छा नोङो जुदि दा आरो सोरबा सासे सेंग्रा मोनबावोबा नों हाबा जाबावगोन बिनि उनाव अन्जुआ बुङो जे नाङा आं बे सानैजोंनो खोब खुसियै दोङो जों साथामबो आरो लोगोसे गथ'फोरखौबो लानानै खोब सुगाव दोङो जेबो दावराव दावसि गैया जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गैया
बे गथ'फोराबो जाय सेकेन्ड हुआ बिखौ बिबथै लिङो मानोना बिराद अननाय होयो बियो आरो होनाय थाखाय गथ'फोराबो बिजों बिराद मोजां मोनो बिनि उनाव पुलिसा गथ'फोरखौ सोङो जे नोंसोरो सोरदो थागोन गथ'फोरा बुङो जों एखे लोगो थागोन बाबाजोंबो थागोन आरो आदैजोंबो थागोन माजोंबो थागोन जोंहा एख' बेयाव बाधा गैया बिदि बुंनायाव पुलिसा बुङो जे बेयाव आंहा खालामनो लागा एख' गैया मानोना 18 इयार्सनि सायाव जाय हिनजावफोर सिख्लायानो जाथे हिनजावानो जाथे बिनि दायित्वआ गावनि सायावसो बेयाव आयेना जेबो खालामनो हाया नों जेरै मोजां मोनो साबधानैल' था जेबो जाहाथे बुथारलायनाय सुथारलायनाय बेफोरबायदिल' जायाथो बिदि बुंनानै बिसोरखौ बुङो थां नोंसोर जेराव थाङो थां गामिनिफ्राय होखारना हरदोंबाथाय नोंसोर बेलेग जायगायाव थांनानै थाहै बिदि बुंनायाव बै हिनजावा बुङो जे जोंहानि किसुमान गोनांथि बुस्थु दोङो बै न'आव बै बुस्थुखौल' नोंथांमोना जोंनो बहननानै हर बिदि बुंनायाव पुलिसा सानै कनस्टेबल फथायहरो गामियाव मा बुस्थु दंमोन बेखौ बै शुभमनि बिफानि सिगाङाव बुंहैयो जे बेफोर बुस्थुखौ हर बिसोरो बेलेग जायगायाव थाहैगोन आरो बै बुस्थुफोरखौ लाना फैनानै बिसोरनो समजायनानै होयो आरो बिसोर साथामबो जाय हौवा हिनजाव साथामबो आरो लोगोसे गथ' सानैखौबो लानानै गंसे गारियाव गाखोनानै अबेयाव थांदो दासिमबो रावबो मिथिया नाथाय बे जाथाया जेब्ला मानसिफोरा मिथियो गासैबो आसरित मोनो इन्टारनेटआव दिनै भाइरेल जानानै दङ नोंथांमोना इन्टारनेटआवबो सार्च खालामबा मोनगोन बे गासै जाथायखौ लास्टआव नोंथांमोनखौ मोनसेल' रिकुवेस्ट नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव फैदो बा आंनि भिडिअखौ नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।